बड'ल मुलुगसोलोंसालियाव 22थि थुलुंगा फोरबो हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बड'ल मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बानजायनायाव 22थि थुलुंगा फोरबोआ थांनाय 20 अक्ट'निफ्राय जानानै दिनै जोबथा सानाव गुबुन गुबुन हारि माहारि आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोरनि फरायसा फरायसुलिफोरा 22थि थुलुंगा फोरबो हाबाफारिनि गेजेरजों गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव बड'ल मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्टम लाद्दु सिंह आरो बड'ल मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी मोनहाबो बाहागो लादों। इउनिभार्सिटि उइक मोनसे जाय छात्रफ्रा बिसोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर मोनसे फेस्टिभेल बियो आरो बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 22थि भार्सिटी उइक जायखौ जों होननानै बुंदों छात्रफोरनि देरसिन मोनसे फेस्टिभेल बेयो जोंनि माखासे इउनिभार्सिटिनि थाखानाय माखासे कर्स रिलेटेडनि बादैबो इन एडिशन टु देट कर्सेस नैबे जिनिसा मोनसे लोगोसे थांफानाय मोनसे कारिकुलाम एक्सट्रा कारिकुलाम क कारिकुलाम होननानै बुंजायो आरो बेयो जोंनि एडुकेशननि मोनसे पार्ट होननानै बुंजायो। बे जिनिसा बाहाय मोनफ्रोमबो रोखोमनि मोनफ्रोमबो फोथारावनो बादायलायनायजों भर्तिक बे जिनिसा आरो बे जानाय जोंना जादोंमोन सानबानि सिगां फैयै फैयै दिनै जोबथा दिन बे जोबथा दिनाव नैबे कालचारेल रेलि दिनै जों दिरुननाय जादों। कालचारेल रेलिया नैबेखौनो मिन खालामो जे बे इउनिभार्सिटियाव मोनसेल' हारि बा हारिसाजों दाजानाय नङा बे इउनिभार्सिटिया बाव गुबुन गुबुन हारिफोरनि माखासे कालचार दङ माखासे थांनानै थानायनि बहुद बायदिसिना थानाय जिनिसखौ नैबेनि कालचारनि नैबे रेलिनि थ्रुयै जों बे जिनिसखौ देखायनो हायो आरो इउनिभार्सिटिया बेखौनो बुंनानै एसे प्राउड जानो हायो जे इउनिभार्सिटिया बेदि गोबां हारि हारिसाजों एडमिसन होनो जानानै सोलिनाय मोनसे इउनिभार्सिटि। स' इउनिभार्सिटिया जों बेखौ लानानै दुगा दुनो हायो जे इउनिभार्सिटिया गोबां कमिउनिटिसफोरजों एडमिसन लाफैनानै सोलिनाय मोनसे इउनिभार्सिटि आरो मा बुंनो दिनै फैयै फैयै नैबे जोबथारनाय दिनाव नैबे कालचारेल रेलिखौ दिहुननो हानायनि गेजेरजों जों बेखौनो देखायनो साननो हायो जे इउनिभार्सिटिया गोबां रोखोमनि कालचार इउनिटि एन्ड डाइभार्सिटियाव नैबे इउनिटि एन्ड डाइभार्सिटि इउनिभार्सिटिया माखासे गोबां डाइभार्सिटिजों ज' दाजानानै माबानाय नैबे कालचारेल रेलिखौ जों बे दिनैनि नैबे प्रग्रामनि थ्रुयै जों बेखौ दिरुननाय जादों। सिगाङावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सिबिएसइ चइस बेस्ड क्रेडिट सिस्टेमा जोङो बुंनो थाङोबा आसामनि स्टेट इउनिभार्सिटिनियाव प्रथम बड'लेण्ड इउनिभार्सिटियावनो बेजों सालायनाय जादों आरो दासिमबो सोलिगासिनो दङ आरो फैयै फैयै नै एनइपिसो इन्ट्रडिउस जानो थांगासिनो दङ इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दङ आरो बेखौ अलरेडि डिसाइडेड आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो बिजनेस इन्सट्राक्सना फैखाबाय जे 2023निफ्राय नैबे निउ इडुकेसन नेशनेल इडुकेसन पलिसिया आरम्भ जासिगोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियावबो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन आरो बेनि थाखाय माखासे फ्रेमवर्क इउजिसिनि अलरेडि माखासे गाइडलाइन्स माखासे फ्रेमवर्क मडेल माखासे माबाखौ अलरेडि जोङो एडप्ट खालामखाबाय आरो बे मथे जोंनि सिलेबास इउनिभार्सिटियाथ' निजेस्व बयहाबो कारिकुलाम डिजाइन खालामनायनि इमप्लिमेन्ट खालामनायनि बयहाबो मोनसे माबा थाखायो बे मथे जोङो अलरेडि इउनिभार्सिटियाव माखासे माबाया स्टार्ट जाबाय प्लेनिंआथ' माखासे गोबां सिगांनिफ्रायनो जादों आरो सिलेबास प्रिपेरेसना अलरेडि स्टार्टेड। बे बेलायाव जों बेखौनो बुंगोन जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियावल' बेबायदि एलिगेसना फैया दस्रा इउनिभार्सिटियावबो बिराद गिदिर गिदिर इउनिभार्सिटिफ्रावबो बे एलिगेसना फैयो साफा सानै गोबां छात्रफोरनि गेजेराव साफा सानैया थाखायो बेबायदिया आरो एलिगेसना बबे एलिगेसन रिजाल्टनि बेलायावथ' जेखौ जों आगोलाव बेनि अलरेडि माबाखौ होखांखाबाय जोङो मा होनो खेंफोरथिखौ होखांखाबाय जेन'बा आगोलाव होनदों रिजाल्टआ बिराद ल' पास पार्सेन्टेज जादों मानो बेबादिसिम सफैदों बेखौ जों आगोलावबो जोङो बेनि खेंफोरथिखौ होखांबाय। जोङो मिथिगौ जे कभिड-19 मोनसे समाव गथै दुनियावनो वर्ल्डआवनो बे जिनिसा गोसारदोंमोन बे गोसारनायनि थाखायाव जोंनि जायाखै नङा जोंनि नैबे बिटिआर एरियायावबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेजेराव माबायावबो बे जिनिसा एफेक्ट जादोंमोन जे क्लास जाया सेरखम बादि सिलेबासखौ लानानै कर्स कन्टेन्टफोरखौ लानानै क्लास लानाय जायाखैमोन छात्रफ्राबो क्लास जायैजों जाबजों फरायनाय जायाखैमोन बबेखौ फरायनांगौ माखौ खालामनांगौ खुनु बिसोर
माने टाचावनो थायाखै खुनु खिथाबजों बे बेलायाव गोबां गाज्रि रिजाल्ट जादोंमोन बे गाज्रि रिजाल्ट जानायाव इउनिभार्सिटिखौ दाय हमदों इउनिभार्सिटियाथ' खुनु पदै बे दायखौ नाजावना लानो हाया खारना जाहैबाय आन्डार ग्रेजुवेटनि बेलायाव जादों गन्दगल होनाया आन्डार ग्रेजुवेटनि बेलायाव कुइसन सेटाराबो कलेजनि लेक्सारारफ्रानो जायो एग्जामिनारफ्राबो कुइसन बे कलेजनि टिचारफ्रानो जायो आरो हेड एग्जामिनार स्क्रुटिनाइजार गासिबो कलेजनिफ्राय दा जनफोरनो दायित्वखौ होनाय जायो बै जननि खामानिया मा बैफोरनि मार्क फइलाव मार्क्सखौ एन्ट्रि खालामनानै जास्ट जोंनो इउनिभार्सिटियाव फाथायहरो रिजाल्टनि प्रसेसखौ प्रसेस खालामनो थाखाय दा बे मथै जों रिसिभ खालामो मार्क फइलफोरखौ ओमफ्राय रिसिभ जाखांनायनि बेलायाव टेबुलेसन जायो टेबुलेसनखौ जाखांनायनि परै जोंहा मोनसे फार्म थायो बेनि थ्रुयै जों रिजाल्टखौ रेडि खालामनानै डिक्लेयार खालामनाय जायो जोंहा बाहाय सोरबा बदनाम होनाय सोरबा ब्लेम खालामनाय बेखौ खर' सानानै जोङो आरो जोंनि सायाव माबा ब्लेम होफैयोबा बे मिसा एखेबारे मिसा बे थेंक इउ सार Tulunga means ecstasy. It is ecstasy for the students of our university and of the students of our university. And as a whole, I am going to summarize that it brings up the unity among the students and the unity among the cultures and the religions, cultures, students, ethnic races, all these things. Thousands of students participate here. We have seen. We have a message to remain united, which will help them to unite our country as a whole. And this unity, the primary unity from this university campus, will help them strengthen the national strength for building a strong nation. Thank you, sir. Today is the concluding day of the 22nd Tulunga Festival, the varsity week of the Bड'ल University. During the last 4 years, many sports activities and cultural programs have been organized by the students, and that has promoted our students to engage themselves in sports and also in preserving and promotion of our cultural heritage. The message from this Tulunga festival is that बड'ल University is making its attempt not only to excel in education but also play a crucial and important role in preserving the cultural heritage of the BTR, and also बड'ल University is taking forward the message of a peaceful BTR for the growth and development of the region. खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा मिनिसोरां मोसाहारि आं एडुकेसन डिपार्टमेन्टनि आरो बे बड'ल इउनिभार्सिटिनिनो आं कालचार सेक्रेटारि आरो दिनैनि जोंहा बे बोसोरफ्रोमबो जाबाय थाग्रा बायदियैनो जोंहा जे भार्सिटी विक जादोंमोन बियो जोंनि थांनाय 20 तारिखनिफ्राय दिनै लास्ट 20 तारिखनिफ्राय जादोंमोन आरो दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव जोंहा माखासे कालचार रेलि कम्पिटिशन बिदि लादों आरो बेयाव जों गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन जेनाखि हारिखौ जों रिप्रेजेन्ट खालामनो हादों आरो जों मिन्थियो बे कालचारा जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु जों हारि होननानै सिनायजानोब्ला जोंहा बे कालचारनि थ्रुयैनो फैयो बियो जोंनि हारिनि सिनस्रि होननानैबो जों बुंनो हायो मानो होनब्ला दिनै जों बायदि स्टुडेन्टसफोरा बे कालचारखौ जों फोथांनानै लाखियाब्ला बे उनफोराव बियो गोमानानै थांगोन मानो होनोब्ला जों दिनैनि स्टुडेन्टसा गाबोननि लिडार जानो हागौ जोंहा लिडार हिसाबै जों बयबो कालचारखौ जों अनसायनो गोनां आरो जोंहा मोनसे हारि हिसाबै जों बे कालचारखौ जों सिनायथि हिसाबै जों लाखिनो गोनां गोजोन्थों जेननायनिफ्राय जोंहा बिदिनो स्पर्ट्सनि इभेन्ट्सफोर दंमोन लिटारेरिनि डिबेट्सनि इभेन्ट्स आरो लास्टआव जों मैया 24 तारिखआव जोंहा कालचार इभेन्ट्स दंमोन बेयाव गुबुन इभेन्ट्सफोर लादों जेरै सिंगिं कम्पिटिशननि बेलायाव जोंहा रबीन्द्र संगीत भुपेन हाजरिका जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखो बिदि गुबुन इभेन्ट्स लानानै जोंनि कालचार कम्पिटिशनखौ जों खुंफुंनो हादों बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस
लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।